डिस्ट्रिक्टनि गेजेरावहाय जोंनि मोनबा डिस्ट्रिक्ट सरि मोनबा ब्लकजोंहाय जोंनियाव डिसपोर्सालाव कन्ट्रल लादों सार फैयै फैयै दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समस्तिखौ लानानै जि डिसपोर्सालाव जात्रा जि रेलि बे दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव बे हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों जा बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथां आं गिबियाव उदालगुरिनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावग्रोनो लुबैदों मानोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ बिसास खालामनानै मोनबा समस्तिनि गेजेरावबो मोनबा समस्तियावबो बिपिएफनि बिजाथिफोरखौ देरहाहोदों बिनि थाखाय उदालगुरि जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर थाबाय आरो जोङो फ्राय 4 माह बा 5 मासल' जादों बिपिएफ सरकार जानाया जेरैबादि खोथा होदों उदालगुरि जिल्लानो बा उदालगुरि रायजो राजानो बिथां हाग्रामा महिलारि सारा बेखौ मावफुंना होबाय बिटिसिनि मिनि सेक्रेटारियेटआ उदालगुरियाव बिपिएफ सरकार फैयोब्ला लुगोन होनदोंमोन थिग बिपिएफ सरकार फैनायनि उनाव क'क्राझाराव जिहेतु मेन सेक्रेटारियेट आरो मिनि सेक्रेटारियेटआ उदालगुरियाव आरो बेखौ मानगोनां जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेखेवनानै होलांबाय जेरैबादि खोथा होदोंमोन आरो जेरैबादि मोनबा गेरेन्टिखौबो मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मावफुंबाय आरो जोंहा दा जाय मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव टप 10 जागोन बिथांमोननो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय बे जागोन आरो एमआइएलआव टप मोननायफोरनो 3 लाख थाखा होगोन बेबो जोङो मावफुंगोन आरो उदालगुरि ओनसोलाव गोबां जौगानाय लामा दालां बानायनाय आरो माखासे अफिस लाबोनाय बे खामानिफोरा सोलिगासिनो दङ ओंखायनो आङो फिन खनसेबाव उदालगुरिनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि भट होनानै देरहाहोबाय एबारबो एमएलए इलेक्सनावबो बेबादिनो भट होनानै देरहाहोगोन उदालगुरिनिफ्राय बा बिटिसिनिफ्राय जोङो दिसपुराव जोंनि एमएलएफोरखौ राफोद दैथायहरनानै बिथांमोना मन्थ्रि लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानायनि खामानि मावगोन बेखौ जोंहा मिजिंथिनाय थाबाय रायजो राजाखौ आं खावलायनाय थाबाय बे समावहाय नुनो मोनदों जिहेतु बिटिसिनि मार्को सिएन बिथां प्रमद बरुवा रायजो सभायाव इतिमध्य नमिनेसन होबाय मा बुंगोन बेनि सायाव बेस्ट उइसेस आंनि थाखाय गाहाम हामलायनाय थाबाय मानोना मोनसे समाव आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बिथाङा एबसुआव आफादगिरिमोन लोगो मोनदों दा बिथांनि आंनिफ्राय बेस्ट उइसेस थाबाय ओनसोलनि आरो बे ओनसोलनि जौगानायनि आरो मोजां खामानि मावगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय आंनिफ्राय बेस्ट उइसेस थाबाय बेजों लोगोसे जों नुनो जिखिनि मोनबाय गेरेन्टेड स्किम नोंथांमोना अलरेडि जेरै मावबाय दा बेजों लोगोसे गोबां बेबायदिनो गावबा गाव समस्ति वाइसआवहाय जिखिनि सेक फैनो गोनां बेखौ माखासे बेले बेले गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायबाय थादों जे बिथांमोना होदों ना नंखायखौनो होदों नङा बे जोंहा युथफोरनो 100 कौटि होदोंमोन 100 कौटिनि गेजेराव फ्राय माने जायना नामा कारेक्ट गोजा फ्राय माने 40-50 कौटिया एकाउन्टाव हाबहैजोबखाबाय आरो हाबगासिनो दङ मानोना सोरनाबा स्पेलिंआ मिस्टेक जादों बा सोरनाबा मा होनो एकाउन्ट नाम्बारा जाय बिथांमोना हरदों एप्लाइ खालामदों बिथांमोना एसे भुल जादों बेखौ कारेक्सन खालामनायनि गेजेरजों हरफिनगासिनो दं बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआबो फ्राय हाबबाय जेरै जि सेल्फ हेल्प ग्रुपना एकाउन्टआ एसे भुल जादों मानोना एकाउन्ट बिसोर लिरनाया बेबो कारेक्सन सोलिनानै बे हाबगासिनो दङ 10,000नि जि आइबिएस दुखियाफोरनि बेयाव गोबां एकाउन्ट नाम्बारा मानोना जाय मैगं फाननानै जाग्रा जाय हाल खदाल मावनानै जाग्रा बिथांमोना एकाउन्टआ थिग गैया एकाउन्टखौ मोजां होआखै दा आधार कार्डजों लिंक थानांगोन दा नाथाय बेखौ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अफिसारफोरजों सावरायनानै हरगासिनो दङ नामजों एकाउन्ट नामजों मानसिनि नामजों एकाउन्ट नामजों मिलायनो नांगोन दा मानसिनि नामा ओरैबादि जाबाय बै जाय मैगं फाननानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रा नामा बिफानि एकाउन्टआ फिसालानि बिदिबा एसे मा जायो गोनो गोथो जायो दा ओंखायनो जों जाय बिथांमोना नाम हरबाय सेलेक्सन जाबाय बिथांमोनखौ इमिडियेटलि एकाउन्ट खुलिनो होब्रबदों बेनि थाखाय एसे गोबाव जादों जाहाथे बे मानसिनि नामावनो एकाउन्ट खुलियो दा बेनिफिसियारिया बिफा एकाउन्ट हल्डारा फिसाला फिसाजो दा बिनि थाखाय हाबाखै अबा दा ओंखायनो बै मानसिखौनो एकाउन्ट खुलिहोफिननानै जाय बिथांमोना सेलेक्सन जाखाजोब्बाय बिथांमोना मोनगोन सानसे साननै नेथ'नो गोनां जानो हागौ मानोना बे टेकनिकेल प्रब्लेम आरो बेखौ सिस्टेमजों मोनसे थांगोन आरो सिस्टेमजों खामानि खालामनो थाखाय जोंनि बिटिसिनि अफिसार बिथांमोना सान हर मावगासिनो दङ आं अफिसार बिथांमोनखौबो साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना बेनिफिसियारि बिथांमोना हय नामनि स्पेलिं भुल बा एकाउन्ट भुल बा बै एकाउन्ट हल्डारजों आरो बेनिफिसियारि नामजों मिलायलायाखै बिथांमोना थिग खालाम
आरो सानसे बा साननै लेट जानो हागौ दै ज' हमनो नांगोन नाथाय मोनजोबगोन बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा अफिसारफोरखौ बिथोन होखाजोब्बाय लिस्टेड नाम फैखादों गोबां दिनै बेले बेजे जाबाय थादों होनना बुंदों लिस्टेड नाम जिखिनि फैदों हयथ' बेसेबां थालांनो हागौ होनना बुंदों बेनि उनाव मा खालामदों इउपिपिएलनाव जेबो एभिडेन्स गैया उइदाउट एभिडेन्स बिथांमोना खोथा बुंगासिनो दङ नाथाय बेखौनो जों साबायखर बावनांगोन थांनाय इउपिपिएल सरकारा सिएसपि बर्ड दानो थाखाय 4 बोसोर नांदों ओंखायनो 4 बोसोरनि गेजेराव सासेबो साख्रि सोनो हायाखै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 1 मासनि गेजेराव सरकार फैनायनि उनाव सिएसपि बर्ड दादों भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामनो थांगासिनो दङ थांनाय बार सरकारा 4 बोसोरनि उनावसो बिथांमोना एडभार्टाइज होनो हादों जोंहा 4 मासनि गेजेराव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव एडभार्टाइज होबाय ओंखायनो जोंनि सरकारा स्ट्रं आरो गोहोगोरा सरकार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा स्ट्रं सरकार बिनि थाखाय रायजो राजा बिथांमोननो अननो हादों दा सोर अपोजिसना जा जि बुंबाय थाथों नाथाय रायजो राजाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै भट होदों इउपिपिएलखौ रिजेक्ट खालामदों जोंखौ खामानि मावनो सुबिदा होदों आरो बेबादिनो जोङो 5 बोसोराव बे समखौ जोङो ओरैनो नागारहरा सोरजोंबा नांलायनानै जों नागारहरा रायजो राजानो खामानि मावनाय दिनै 5,000 सेंग्रा सिख्लाफ्रा 2 लाख थाखा मोनबाय 50,000 दुखियाफ्रा 10,000 कुरि मोनबाय 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि आब'मोन बाजैमोनहा 15,000 कुरि मोनबाय सिनियर सिटिजेन आरो लेंग्रा लेंग्रि बिथांमोना दिनै 10 कोटि फैसा मोनबाय हा गैयिफोरनो हा होगासिनो दङ 4 मासनि गेजेराव बे खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो माखासे खोथा रादाय होनाय दङ बेखौबो जों मोनफानि उनाव मोनफा मावलांबाय थागोन